हाय लोगोफोर आं दिनै न'आव ओंखाम जानो बादों बेखायनो निज्लागुरि पिकनिक स्पट दायो आं सफैबाय नोंथांमोननो दिन्थिनोसै आं बे जायगाखौ बोरै होनदां नोंथांमोनजों लोगोसे नायलांनोसै बे जायगाखौ एन्जर बेदर जों दायो माने एन्जर बेदर ट्राइ खालामनोसै बे पिकनिक स्पटआव बिदिब्ला जानि र' जाजायो गोथाव मालायफ्रा लायो बेखौनो लायो जोंना जाबाय जाबाय दा सारखौ लोगो मोनदों सारमोन दङ दा दसेनि उनाव जोङो दाउ जानोसैलाय दाउ दहाय जाबाय एन्जर बेदर दा जानोसैलाय दाउ जाखांनायनि उनाव एम्बु बेदर जाबावगोन दानिया जों जानायसैलाय दाउ बरिया दा जोङो हेमाक्सु सारजों नैबे पिकनिक स्पटआव ओंखाम जाफैबाय बे बोरमा बे अमा बेदर बे बोरमा बेदर बे ना बे फान्थाव बिराद टेस्टि जों दा बेखौ जानोसै जाखांनायनि उनाव दसे थांनायसै आरो दायो आं न'आव थांनोसै बिराद हाद्रि हाला अयथासार हाद्रियानो नायथावा खर'आनो जास्ट गुफुर जाजोब्बाय दा बेबायदि आरो